ना 4 piece नालाय खानथ' मोननैल'सो जागौमोन नालाय मरकन पारा दाख्लै खनसे जानाया खिन्थु एसे सिम्पोलमोन जों जानाया मिन्थिबायना दिनैयो आलदा होदो Wow, tasty. Oh, माने टेस्ट पिज्जा आंनि फेभरेट नालाय सामफ्रामबो सोलाय टेस्ट खालामनायो होनलाय आलदा फेभरेट आंनि पिज्जा होनबाथाय थैनानै थांलायगोन खोमा थैनायाव पिज्जा हरनांगोन होनबा फोथाराव फैफादो नै फोथार माने माबा दंग' फिसा दोनै दा हमनो नागिरदों आब'मोना फोथारनि हाखर फिसा खनायाव आयौ मा सिथाबलाबायखो अयथासार सान्दुं गोसाखा मानसिफ्रा ना गुरनानै जा ना मोनसोलाबायदों आरोना आयौ साथाबो लाजाया माबाबो लाजाया मोनना मोना इयाव हमनायनो नागिरदों आरोना नाखौ बाक्सानिफ्राय माबा रेलगारि गाखोनानै दंग' फिसानि ना हमनो फैदों मा नायो नास्राय औ दे खोन्थानायानो गलां जाबायसो मोनबाय मोनगोन खोमा मोननायालाय एसे दैया खिन्थु रानबाय आरोना सान्दुङा जाबायदिखा नालाय दा माबैसे मोनो सानना खिन्थासिगोन होनलाय दैया माबाखाय माबादो खोमा ओइ दै थाबाय नालाय एसे ओइनियाव ओइजोंसो फैबाय इखिजा ओइयाव हाबना थाबाय खांख्राइ फिसा फिसा नालाय नै फिथिख्रि ना माइलाय नाया जा बुरजा मोनदों देन्जारखा ओमफ्राय ओइ नाय गेनो मासे गिदिर बारबाय ओइनो इयो आयै इनो बोथिया इनो ओमफ्राय नाया देन्जार हाब्रु गोजा खबाइसे जाखागोन इयो खबाइ जाखागोन इयो नाया इयो हाथायाव 100 थाखा फवानो आरो ना बोथिया माबा राजखुंग्रि बायदिसो नुलायो माथो इखौसो साथा खमबा खर'आ इयो माबा मुखुत गानलायनाय होनलाय ओइ पाहारियाफोरनि राजखुंग्रि माबा पाहारनि मुखुत गानलायनाय राजकुमारि इन्टारेस्टेड जाथाया नाया नै नाया खबाइसे मोनखादो औ बुरजायानोथ' ओरै फिथेंनानै दोननांगौमोन फख्रि जोंहानि फख्रि गोदो बोथोराव थांना फैबाथाय इयावनो थिगसे दुगैयोमोन होनलाय दाना गायनो थांनो हाला आरोना गोदोनि बायदि नंला होनलाय गोदो उन्दैया गायबोबाय थिगसे होनलाय दा हाला ओंखारथारिखाय
मछली है भाई मछली अच्छा वो ना नै बे थाइगिर जागोन इखौ नाखौ न'नि थाइगिर इयो बिफाङा नै थाइगिर बिफाङा थाइगिरा दङ बुरजा दङ फोरानब्ला मोजां जायो साइज काथा सयथिंआनो नाजों जानो बिराद गोथाव जाखासिनो नै मावसुनि दा गोदान पेन्टिं आखिनो गोनांनि माखासे बुस्थुफोर अर्डार होदोंमोन बेयो मोनफैजोब्बाय आरोना नैबे जाहैबाय नै ब्रासनि बेगा ओरैबायदि बिउटि वाव अइल पेन्टिंनि थाखाय बे अइल पेन्टिंनि ब्रास आरोना जा समायना खाब माने होल्डार दं आरामसे बेगानो बिराद किउट आरोना बिराद नायलाय अनथावथाव अमाफोर लांनोबो केरि खालामनोबो बिराद माने मोजां जासिगोन आरोना लानो हायो आलायनानै लाना थांनो हाबाय बेगानोसै आरो पार्सआनोसै ओमफ्राय बेखौ आर्टिस्ट अइल कालार अइल पेन्टिंनि थाखाय वजन दङ बेयावहाय गिदिर माने ओमफ्राय र' खनसे बानायगोन बेफोर कालारखौनो बाहायगोन आरोना दा बे अइल पेन्टिंआवहाय ओमफ्राय नैबे जाहैबाय डिजिटेल टार्पेन्टाइन नैबे जाहैबाय पिउरिफाइड लिनसिड अइल पेन्टिंनि एकदम मस्ट एसेन्सियेल मोननै माबा बुस्थु आरो बे नांथारगौ बे मोननैखौ नांथारगौ आरोना ओमफ्राय नैबे मा दं बेबो एखेयानो कालारानो ना बेखौ अपेन खालामलाय लादो अके माने डाबल अर्डार होदो आरो माने ओमफ्राय नैबे जाहैबाय केनभास नैबे जाहैबाय केनभास रेडिमेड केनभास बेयो दरे मोजां नुवाखै नै बेखौबो अर्डार खालामदों आरोना किन्तु जेबो माने माबा जायाखैना क्रेक जायाखैना माने पार्सेला बिराद मोजाङैनो सफैदों आरोना एमाजना हरदायबो माने मोजां माबायैनो हरखायो आरोना बिसोरो मोजां पेकिंआवहाय औ सोना लांनो हागोन बेयावनो खालामगोन आरो सोरनि पेन्टिं खालामगोन रायजोफ्रा बेखौ उनाव नुलांगोन लासैनो आं दा खोन्थाथ'ला मोनसे अइल पेन्टिं खालामनो थांगासिनो दङ मावसुआ थाबैनो नुनो मोनगोन फिथा खालामबाय बिदि Tadeng, ये देखो निर्देश ना लिखने इधर सीधा जाना तो इसका किधर है इसे बेनो जाहैबाय ड्राई फ्रुट्स हाब मानि मोनलाय ये सेफ्रन केसर बेखौ ओपन खालामनि र' डेन्जार का बक्सआबो माय गड माने नुनायाव सानगोन जे मा बेलाय सना रुफा दोननाय बायदि नामा दां बक्सआबो नायलाय डेन्जार का एकदम ओपन खालामसै बेखौ या जा डेन्जार का नायलाय आयौ सना रुफा सिङाव सोना दोननायानोसै मा दंदेरलायो बेफोरो ओइ माइया नै
Original klub sama. Luar cute le जाग्रायाबो. Cute दोनथ'लायनोसै आं. आयु दोंनैसोल'थार थैखागोनसो. केजिसेयाव दा बेयो बेसे मिथिबाय नोङो? बेसेबां? 4,50,000. केजियाव? औ बेयाव 1 ग्रामल' दं. 450नि. नंगौ? 1 ग्राम आरो बे अरिजिनेल बिबार 100% अरिजिनेल. बे जाबाय केसार मस्ला बेयो बिराद माने हेल्थनि थाखाय मोजां आरोना. ये देखो रखने से अरे नै दा आयौ दाब्बायानो मार किउट आरोना ओमफ्राय नै बे दोंनैसोल' दंथारो बेसे प्राइसआ इनिया 1 ग्रामाव 450 1 ग्राम ओमफ्राय दा बेयाव बेसेबां दं 1 ग्रामाव दं इयो 1 ग्रामल' दं 1 ग्राम दं ना औ 1 ग्रामाव 450 नो ओरैबायदि दामखा माने बे केसारनि दामा आरोना ओमफ्राय हरनायाबो डिजाइनाबो दालाय 1 किल'ल' दोनलायलायनानै ओरै जालायलायनानै गिदिर ओंख्रिफोरावबो होनानै जाजायो गाइखेराव होनानै लोङो दैयाव होनानैबो लोंजायो दोंनै दोंथाम होबानो जायो माने कापसे दैयाव नै ओरै खिथिब दोननाय जासिनो आरो आं बेखौ दोंसे दहननायनो दे आंनि दे दिहुनजोबो नङा नैबे सासे मानसिनियाव कापसे दैयाव बा गिलाससे गाइखेराव इखिनि होबानो जायो दोंथाम दोंथामनि बारा नाङानो नंगौ ओमफ्राय ओंख्रिफोराव होबा बिदिनो आरो एसेल' ओरैबायदि भिटामिन माने दा बे माबाफोराव गोदै बानाया दालाय औ जुदि फ्लेभार मोना बे बुस्थुखौ मिक्स खालामना होयो बिसोरो आच्छा ओरैनो दोंसेसो होबानो जायो आरो बिराद दाम नङा गोदैया दालाय गोदै दखानिफोरालाय मिस्थि माने बेलेग बुस्थु बानायोना वाव मोदोमबायानो मानि थाखाय मोनजायो खोन्था बेयाव मानि थाखाय बियो पेन सानाय सुनायाबो हामो बिजोखौ आच्छा जाबा ओमफ्राय नोंसिनि बे मिन्स जानायाव सानाया बेखौ जाबाय थाबाथाय मिन्स जानायाव सानाया खमायनो आच्छा मेगननि पावारखौ मोजां जायो ब्रेननि पावार बारायो मोखांनि मोदोमनि स्किननि गाबा ब्राइट जायो दोंबैसे दं बेयाव दोंब्रैल' ना ओमफ्राय एनार्जि मोनो देहाया मेंनायफोरा खारो दाना इखौ गिलासावहाय एबार इखौ दैयाव होनानैसो सोमनानैसो लोंनांगौ आरो ना गाइखेरजोंसो लोंबावनांगौ आङो मैया गाइखेर लाबफानो नागिरदोंमोनानो लाबनाय जादिया माने गाव गोजाबो जाजायो खिन्थु ओरैनो मानो जानो नङा होमबा दा औ दै एसे लाबाय नै सोमसिगोन बेखौ होनोसै बे खुदै माबाया प्लेटआ जा इन्ट्रेस्ट आरो सोमनानै रस ओंखारनांगोन खोमा एसे ना माने बे दोंब्रैसोल'आनो ओरैबायदि भिटामिन माने माय गड इमान पावारफुल ना आरो दाब्बाखौ सबनिसे बेस्ट मोनदों आरो दा बेनोथ' इसिनि माबाखौ देखायनो नैबेनि आरो नामा इंलिसाव सेफ्रन होनो जोंनि हिन्दीयाव केसार होनो केसार माने जेरै दाम एरै बुस्थुनि माबायाबो स्पेसियेल आरो माने दाब्बायाबो ओंखायनोथ' राजाफोरनि मस्ला होनोमोन बेखौ गोदो राजाफोरनि मस्ला ओंखायनो खेबखांग्रा माबाखौबो डेन्जार स्टाइलाव हरखायो नामा बेवहाय गोमो जाबायानो नै कालार चेन्ज जाहांबाय आरो कालारनि माबा होनाखै गोमो खाखाय बाट्टा मोनाखै नों नुदों बेबो डुप्लिकेटबो थायोनो खिन्थु बिनि मोदोमनायखौ लानानै अरिजिनेल बायदि मोनोना आमेजनफोरनिया आरो बांसिनानो बुस्थुफ्रा बिसिना अरिजिनेलखायनोथ' बेफोरबायदि माबा बानायदोब्रा थगायाना इसोर एसे लस जागोन ना